दै साननांगौ जायो फैयो 나 나고 본 건데? 이정도 아침만 했는데 이정도 이렇게 이 길러서 안 돼. Dia benang lah na, bedor labogan, bedor, ada bedor labogan, ang lainnya tinggal deh, ana bedor labogan deh, bedor lah na pun, ane pray to, nengni ose kami ama kami, ha? Rongya cengse. ose kami ya, na? आच्छा इनिफ्राय नोङो दिनैनि जानुवारि 13 तारिखखौ बोरै मिथिना फैखो मानसिफ्रा खिन्थादों आरो मोजां जादों मानो नोंनो फन हरनो सानदोंमोन नाथाय नोंनि फन नाम्बारा डिलिट जानायखाय आं फन हरनो सानदों बै समावबो नोङो फैदोंमोन नालाय गोसोखांदों ओंखायनो बे बोसोराव गोसोखांनानै इसोरानो लाबोबाय नोंखौ ना गोसोखांहोनानै मानसिफोर खोन्थानाय माने इसोरानो अननानै नोंखौ लानानै फैबाय दा बेनिफ्राय नोङो इसोरनि अननायजों बाहाय फैनाय ज्योति प्रेयार मोनसे सेन्टाराव फैनाय बेनिफ्राय नोङोथ' आं सोर रायज्लायदों नोंजों आंखौ मिथिगौ दा मा नाम दैमालु येस आंलाय सिनायखादों आवाजखौ सिनायखादों ना बेनिफ्राय नोङो बाहाय फैनानै इसोरनि बोसोनखौ खोनासंनानै नोङो गोसोआव माबायदि मोनो गोजोननाय मोनदों मोनाखै मोनदों गोसोआव गोजोननाय मोनदों ना नोङो बेनिफ्राय नोंना मा धोरोमावमोन बाथौ ना ब्रह्म नोंना बाथौ आच्छा नोंनि अरिजिनेल गामिया मा गामिमोन आंना रङियानि बगाजुलि नोंनि आइ आफा दंना गैला दालाय गैला बेनिफ्राय न'खरनि आदा बाजै आब' न'खरनि खुरमा गुथि दंना गैया बिदाफोर दङ आच्छा बिदा फंबायफोरजों लोगोसे थायो ना नों आलादा थायो बिदाफोरजों थायो बिदाफोरजों थायोना आच्छा नों गरफा गरनै बे दान होनानै मोननाय रांखौ नोङो बेनिफ्राय नोङो मा मोननाय बे रांफोरखौ नोंनि आदामोननो होयो नामा होआ नों गावनि थाखाय बाहायना जानांगौ जायोना नों मालाबाथ' हटेलाव ओंखाम जानांगौ जायो नोंहाथ' जेबो राहा गैयाना मानोना नोङो मेगन थाइनै गैया नोङो मावनानै जानो होनब्लाबो हाया नोंनि जिबना बेनो मा खालामनो नै नोंनो बेदरखौ लाबोबाय ओरै नै आखाइ ओरै बेदरखौ लाबोबाय दांदो लाबोबाय बे बानलु संख्रिबो दं बेनिफ्राय नोङो दालि नांगोन दालि नांबाय थाला खोमालै बिदिनो बेदरजों जानो हासिगोन बेदरखौ नोंनो मोदोम गोजा लाबोबाय बेनिफ्राय बिदिनो गोबां जायगाफ्राव बेबायदिनो मेथाइ खननायजों टाउनाव सहराव बेनिफ्राय स्टेसनाव एबा बबेबा सभाफ्राव नोङोथ' गोबांथार मोजां मोजां मेथाइबो खनो दा बेनिफ्राय रमान्टिक मेथाइबो खनो नामा राजनिति मेथाइबो खनो नामा मोजां इसोरा नोंनो बिराद गियान होदोंलै रावबो बिदि मोननानै इसोरा मोनफा मोनफा होयो माबाखौ मोनफा मोनफा होयो जेनेबा नोंनो इसोरा थाइनै मेगन नुवाब्लाबोथ' नोंनो जिउआव थांना थानो थाखाय इसोरा मेथाइ खननो नोंनि थाखाय होदोंना
दामनोखौ नोंखौ सोर फोरोंखो मेन्डेलनि दामनो सोर फोरोंखो आं हारसिंसो सोलोंनानै हारसिं रोंदों ना इसोरनि अननाय बेनिफ्राय मेथाइ खननायखौलाय नोङो सोरनिफ्राय रोङा गावनो रोंदों आसा दे नोङो बेखौ जाबाय थादो नोंनो जाहोनो मोननायानो इसोरखौ जाहोनाय आंनाथ' जेबो गैया दा बे गासैबो जेसेबां ज्योति प्राइम मिनिस्टार दिनै 200-300 जन मानसि फैदों बिथांमोननो होनायजों लोगोसे आरो नोंनो होनाया आंहा बांसिन गोजोननाय मोन्दों गासै दुखुथियाफ्राथ' नों बांसिन दुखुथियासिन नोंनि थाइनै मेगना नुनो मोना अब्लाबो इसोरा नोंखौ बोर होगोन जेरै बाइबेलाव दङ लाजारा बिबायना जायोमोन बियो गाराय ब्रेव ब्रेवब्लाबो नाथाय बे इसोरखौ बावाखै नोंथ' इसोरखौ अनो दा इसोरखौ बावाना नोङो सोरगो रायजोआव लाजारासो आलो गोजोन जायगा मोन्दों नोंनि थाखाय बे इसोरा नोंखौ अनगोन नों आंखौ गोसोखांना गोसोखा बहाबा थाङोब्ला गोसोखाङो मालाबा गोसोखाङो ना जेनेबा फन नोंनाव जे फन दङ बे फनखौथ' नों बुनो रोङा सोरबा हरबासो रोंगौ दा ना सोरखौबा बुनो थिनो नागिरनानै ना बे दाइलाव थानायफोरखौ हायो नोंनि मेथाइफ्रा बिराद खहाब गोनां इसोरनि मोनफा होनाय बे गुन इसोरनि मोनफा होनाय बे गिफ्टफोरखौ जाहाथा मोना दे नोङो लासै जादो आं बे ओंखाम जानायाव नोंनियाव सोंबाय नोङो गोबां दुखुथिया दिनै जोंजों लोगोसे फैनानै इसोरखौ समायना खालामफैबाय मेथाइ खननायजों आरो बे ज्योति प्राइम मिनिस्ट्रि सेन्टाराव फैनानै गोबां बिदा फंबायजों बाहागो लाफैनानै जोंखौ गोजोन होफैबाय मेथाइ खननायजों नोंनाव बेसेबां दिनै दाना बेसेबां सिखारखो होनदों 4,554 बे आइ आफा बिदा फंबायफ्रा गरफा गरनै दान होनायजों ओमफ्राय दा दान्दिसे उनावहाय आं सम मोनोब्ला नोंनो बै दखानाव आंनो नोंनो बै समावथ' आङो गाननाया नोंना एडजास्ट जायाखैमोन नालाय एबाराव दखानावखौ लांनानै आङो नोंनिनो समायनाय एबा नोंनिनो मिलायनायखौ बायना होगोन दे नों जाबाय थादो दे दैखौ मोनबाय दा दैया नै दैया आरो नै औ दैखौ दे लोंदो दे दैबो लों दैबो लोंदो बेदरजों जादो बेदरजों जा दे जादो इसोरा नोंखौ बोर होथों